माखौ जानाय नों जानाय मा जानाय हानलायनायनो मा हानलायनायनो उदैयावसो थांबाय दां थांबाय Ê, ini mini. Ya utinane nang uti. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय दे खुलुम हि मानसि खुलुम इसोर दे इसोर गुरु इसोर फाय याव खाथियाव फाय थांनाङा ओइ माथि अबेथिं नुनाय नङाना इथसे फाय इथसे फाय इथसे नुयो इथसे फाय फायलाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों दिनैनि भिडिअआ जेरावबो थांनाय नङा न'आव थानानैनो मोनसे फिसा खामानि मावनाय आरोना बे खामानियानो जाहैबाय माबा मैया जोङो रौतानिफ्राय कारपेट लाबोदोंमोन नालाय माबायावहाय बनो पाक्कायाव बनो थाखाय टाइल्स बायदि बिराद मोजां जायोना बियो जोंनि रुमावबो बेखौनो बनानै लादों टाइल्स होनो हायाब्ला बेफोरनो जासाबो आरोना न'खौ साफा नुहैयो ओमफ्राय जोङो दिनै बेखौनो बनो नागिरदों आरो ओमफ्राय बेखौनो एसे भिडिअ बानायनोसै जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय न' हे मानसि बे लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो हा सोरनिया आफानि मा खालामनो हरनाय हे मानसि मामा मोनबाय मामाया मा थांनायमोन नुवाखैमोन न' फायदो कारपेट हानोसै फाय कारपेट होना बेखौ कारपेट हाया प्लास्टिक टाइल्स हासुवा होनबा बेखौ ओमफ्राय माबाया जायगाया बोस्रांनाङा बोस्रांनांगोन मायाव दोनगोन बोस्रांनांलाय नै कारपेटआ बेरो प्लास्टिकनि टाइल्सआ लाबोनानै माबा जागोन नैबे टिभि रुमावहाय लगायगोन आरोना दानाबा नै बेफोरखौ बोखारजोबनांसिगोन साइड मोनसे खालामग्रोनांगोन हागोन ना सानिया रम्बा इदिनो दोनहै जेबो जाया मासे बोखारगोन होनलाय इखो ना बेखौ लगायग्रोबा जाया हा बेखौ हा होनबालाय मासे दोनो होलाय नाय खामानि मावग्राफोरा बेवाइफोर आरो मा होनोमोनलाय र' प्लास्टिक हाननो र' फाय जों हिमानसिजों आंजों भिडिअ लाग्रा ना हिमानसि इयाव सोगोन नामा इयावथ' सोआ र' हिमानसि नांगोन हाबजाया न' जोंनियाव माबादां माहाय ओरै खाइलें बानायनाय दां खाइलें ओरै खाइलें बानायलाय माहाय जारलासो दे मोजाङै मावदो खामानिफोरखौ जोंफोरा मावना दांना जागोन जों भिडिअ लाग्रा दि न' हिमानसि क्लियर नङा गावगोन टाइल्स लागायनो नागिरदों जोंहा न'आव माने टाइल्सआबो गांलाब बिराद गुवारखा खनसेनो मालाय बायदि फिसा नङा आरो जोंना खनसेनो माबा मिटार माने 16 फुट 5 इन्सिखा आरो
खनसेनो गांसेनो ओमफ्राय गांनै ना बे बेयाव थोआ ना गांसेयानो थोजोबा न' 16 फुट 5 इन्सि मोननै नायलांबाय थादो अब्लालाय मथु आरो जोंहा बिजावजालि बिसोर सानैनि टाइल्स लगायनाया माबायदि जायो आङो भिडिअ लानानै देखायलांबाय थानोसै हाय ना माबे ओइ नै मामिया न' सिबदों इयाव थ' होमबा थ' माइखौ बोखारना आलनाया नै आलनाया दा उनावहा बे फारसेखौ लगायखांबाला फारसेजों ट्रान्सफार खालामो hey बिदि खथा खालामनानै आराम बिदि जनानै नायबा हामदों दे जरा लाइन बहायनानै खथासे ओइथि हाय होनो ट्रेन खर'आ गोलैगोन ओइथि हाय होनो हाय आं ट्रेन खर'आ दे हाय होनलाय हाय एबार लगायनोसै टाइल्सआ नै जाहानिया हुगारलानो सानबो हा दे ला आंखौ भिडिअ ला बोखा दे नै इखौबो बोखा hey नालाय मानि दे फाय मानसि फाय ayo dia mana ada nei nah no ada mas mah dia mana nei macam apa I didn't open ada mainan नै रायना लाबोबाय लोगोफोर बै माबा प्लास्टिकआ एसे दुगां थादो नालाय ओमफ्राय बेखौ नादामलानो थाखाय बै नादामला रां लानानै ओंखारलाय बारा मोनसे लांगोसेयाव बारा एसे माबा एक कम्पानी Jali? Nah. Cik. Nebe. Landu. Kamu aja. Ini. जोंना टाइल्सआ प्लास्टिक टाइल्सआ गांसे लगायखांबाय ओमफ्राय नैबे गांसेया एसे गोलावद्राय नालाय ओमफ्राय हास'नांसिगोन नै बेखौ ओइ मोजां हा आखाइ बोगोन बुंदो न' बिराद मोजाङै गोरा न' फरायनाय हानायबा राथों लाङो दासो मोजांसिन जाबाय आइडियाया खिन्थु गोरा आरो न' नै मुथुआ हागासिनो वा मालाय मुथुनि खानाय बोनाया मावलायलायदों हानायजों माइथि सुलुब गो माबा कर'ना जाबाय नामालै नोंबो ओरै बेलथायना ला ना इदि डाइरेक्ट हालांसै बेलथायना ला जा हाजास्रानाय नङा दां हागोन जर जादों आय 이 만치 무사 아용정 무사파 네 무사 네 이 만치야부 마우파 스드네 하타 피타는 무사 아이
आखाइ खाब खायलें जाबाथाय आरो जारला जागोन वाव बिराद डेन्जार हानो हादों टाइल्सखौ हमना हमना खायलें जालांबाय दा जेबो नङा माहाय खायलें जाहारबाय बेयो एसे बारा खालाम ओरै उल्थायनो दां मानिया थाबस्रा जासिगोन फन गाबदों नामा गाबाखै मायाबासो गाबदों नांगौ नामा नांगौ हा नांगौ या फै उफोर दे सियावलाय मा थादोंलाय दे होनलायलाय बैयावथ' बारनायाव बिदि गांसे ग्रोब नांगोन न ग्रोब एसे खम जायो खम 1 फुट बुरजा लगाव मुतु दलगाव बाङालिगाव मरिगाव काजलगाव जानथारनोसै साइज हाबाय ना बिदि हायाबाथ' माहाय खायलें जाबाय होनबाबो नायलाय नै पाहार जाबाय पाहारसो जाबाय हानायानो मोननैजों समान नुदों बे समान नङा गोसोमसिन गुसुसिन जाबाय बेखौ लगायगोन बेखौथ' नङा बेसो होमबा बेखौ बाहेरायाव दोननांसिगोन न बेखौ समान हाबानो समान जाबावगौमोन जागौमोन दां जागौमोन दा ए जागौमोनथ' बा मानसियाबो खेवनो दे दे बोखारदो जोबाय बायगोन दै बोरैबा आथा होनो मोननायबा इथिंनिया ग्रोब सिथाबसिगौमोन आरो मुथु नै बिनि सिङाव होदो इथिंनिया समान ना हानाया नङा ओरै सिङाव लगायलांखादो गोलावना बियो माहाय लावजों जे फाइनालि जोंनि टाइल्स लागायनाय हाबाफारिया जोब्बाय नै नायदो लोगोफोर टाइल्स लागायनानै माबायदि नुखो सोरबाया साननो हागौ माने टाइल्सआनो मासे दग्रालै होनना साननो हागौ आरो अरिजिनेल टाइल्स नङा लोगोफोर प्लास्टिकनिसो माने जोंना न'आ बोरायबाय नालाय बेखाय माने जों टाइल्सखौ लगायथ'वासै आरो मिस्ट्रिफोराबो माने लागायनो होआसै माने न' बोरायावलाय मा टाइल्स लागायलायनो होननानै माने ओंखायनो लागायनाय जायासै आरो फाइनालि जोंनि प्लास्टिकनि जि टाइल्स लागायनाय खामानि जों बेखौ फोजोबनो हाबाय मोनागुलायबाय नै दायो नोंथांमोना रुमखौ माबायदि नुखो नायदो नै एसे मोजांसिन नांदों माने टाइल्स होनायनि खोथाथ' नै बेनो आरो बेखिनियानो लोगोफोर खामानिखौ मावनानै आद्रा थाबा बोरैबा मोनो नालाय ओंखायनो पुरा फोजोबबाय आरो जों मोनाबाबो